हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खनसेबो बरायनाय थाबावबाय। माइयानो गेलेमला जोबदों नै बोरै दलानाथ' रासिन गेलेमदों आरो लोगोफोर। आं गामियाव दंफैयो नालाय बेखायनो आङो एसे भिडिअ लाबाय आरो माइफोरखौहाय। नै आइमोनाबो हाहांबायबो हनै बेनिखौ हाग्रोबाय आरो ओरै दलानिखौ हाथ'वाखै। ओरै एसे गोजौ गोजौनिखौ हाग्रोबाय। दलायावथ' दासिमबो दै दङ, दाखालि समाव अखा हानायानो लोगोफोर। ओंखायनो नै गोजौ गोजौनिखौ हाग्रोबाय, ओमफ्राय उफाय गैया दलानिखौबो एसेबां मोनद्रायाखैबाबो हानांसिगोन जाहैबाय, नङाबा गाज्रि जागोन ना। ओरैनो सारिगिदिं माइजोब आरो लोगोफोर जोंना। दा खामलाफोर फैथ'वाखै रावबो, टाइम जाथ'वाखै नालाय। खामलाफोर फैथ'वाखै। ओरैनो फुंनि बार जानो होननानैहाय ओंखारबोनायाव एसे नायदिंनाय जाबाय आरो दुब्लिबारिखौ। ओरै लामाजों जे स्कुटिजों थांदोंमोन मानसिफोर, आंखौ रिल्स बानायनो नागिरदोंसो नंबायदां होनलांनाय खोनाबाय आं। रिल्स बानायनो नागिरदों होननानै बुंलांनायसो खोनाबाय आङो। ओजों आंहा माइ बारि नायफैदों बेखौ मोनथियासै बिसोरो। नै बेवहाय जुमब्रा फिथाइ दङ, बोरै हाननानै लांगोन जाबाय आङो। हाननानै लांनो नागिरदोंमोन बेखौहाय न'आवहाय। थाइगिर बिफांबो दङ हनै, बोरै हाननांगौ जाखो जा गोजौखा। जुमब्रा बिफां थाइगिर बिफां दंजोबो, हाननानै लांनोसो जारला जाबाय आरो। नैबे ना गोरान बायनानै लाबोदों नै, जि मोजां मोजांखा नास्राय, गोरि, थुरि। सामब्राम पियास होनानै एवनानै जानोसै बेखौ लोगोफोर। नै लोगोफोर गुमा गोथाव मोनबोदों, बाजारनिफ्रायसो मोनबोदों आरो। बे बोसोराव फार्स्ट जानोसै दिनैहाय। कालाराबो गोथां दङ, पिंक कालार दङ। सायनानै लाग्रोनोसै आङो बेखौ। नै लोगोफोर गुमा गोथौआ सायनोसै नै। नैबे आथिं गोलाव गोलावखौ गारनानै नैबे गां दङना बेखौ गारनोसै। बिदिनो गारनोसै आरो। बे फिसा फिसा आथिङाथ' थाबाबो जेबो नंखाया, दारिखौ गारनोसै। आरो बेखौबो बिदिनो खालामनोसै। खारनो नागिरदों बियो। नै लोगोफोर गां गारनानै बेसेल' जाबाय नै, बेनो 150 थाखा नै, एसेल'आनो बेसेबांबा दामखा गुमा गोथौआ। थावआव होसनबाय आङो नै गुमा गोथौखौ लोगोफोर। लाइनबो गैयाहाय, बेखायनो खोमसि ओंखाम संग्रायानो। खोरखियाबो बांद्राय स्रां जाफैया। नै लोगोफोर एवनानै लाबाय आङो, साखिनायसैहाय एम्फौहाय। नै गुमा गोथौ मिलौलायदों, मेजेम दङ। ओमफ्राय नैबाव दङ नै थादुन, बेखौ दाउ लकेलजों संनो नागिरदों आङो। दाउ लकेल सुनानै दोनखाबाय आङो नै, थादुनजों संनोसै। ओंखाम संग्राया एसे खोमसि जायो दै जोंना। ओमफ्राय नै लोगोफोर, नैबे आगोल जों जोनोम जानायनि सिगांनिफ्रायनो दंमोन जाहैदों नैबे थाइजौ बिफाङा। दिनैहाय बेखौ हाफायसिगोन आरो।
माने बोरायखाबायमोन नालाय फिथाइबो थायला ओरैनो जायगा लानाय जायो ओंखायनो बेखौ दिनै नै हाफायनो नागिरबाय लोगोफोर बेखौनो आं एसे भिडिअ लानाय जाबाय आरो नोंथांमोना बबेयाव आंनि भिडिअखौ जोबजासे नांफैलाबायबा नायलांदोलाय आरो गोदानै फैनायफ्रा प्लिज साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै होलांदो। बेसेबा गोबावनिफ्राय थाबोनायमोन नालाय लांदां मोनलायलायसिगोन आरो बेखौहाय बिफाङा गोजौथारमोन बियो ओमफ्राय सिगाङावनो बे ससेखौ हास'खानाय जादों आरो दालाय दानखा ओमफ्राय दा नै बे ससेखौबो हाफायनाय जासिगोन आरो ए हाबावदोंसो गाहाय बबाव नांफैनाय जाखो नोरै खेलाखा गाहायजों आरोबा गोजौनिखौ आगोलाव एसे हास'खानायखाय गुसुं जादों नङाबाथ' गोजौखामोन दा पात्ता मोननाय नङा जनायखौनो मेंगुबाय खेलाखाहाय ओरै आयु सोमावनो हाया हनै ओमफ्राय नै नोरैजायबो मिस्थ्रिफोर दं आरो सिथ्लाखौ दालायगासिनो दासिमबो बायाखै आरोना बेखौनो आरो दामफिनबावबायसो दानफायखांबाय नै लोगोफोर दा बेखौहाय बारहायाव बोनानै लांसिगोन आरो गुदुं जालायलायगौ नायदो नै माबायदिमोन बोरायखाबायमोन आगोलाव बेरेबो मोनजाबावदोंसोमोन जों बेयावहाय बिबारा जोयो बेयो दा आं नै गामिनिफ्राय न'आव थांनो ओंखारफिनबाय आरो थ'थ'
फैथ'वाखैमोन नालाय ससे थाबायदों आरो जोङो। ओमफ्राय आइमोनाबो बाजाराव थांनो नागिरदों नालाय बेखायनो ज' थाबायबाय जोङो। थांनो ओंखारबाय न'आवहाय टट' फैयैखाय थाबायदों ससे। हाद्रिया दैया नायसाय नै दाबो दंबावोसो। हाला जोब्बायहाय माइया मालाबानो। माला माइया मोननानै माला लांदां जाखायो दुब्लिफ्रा। माइया आथिखौ थिखां दोनजोबनांबाय।